नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो जों फोरमायनो नागिरदों जोङो मिरु युथ लाइमोन गांखं UPPLनि जानानै जोङो दाख्लै थांनाय जितु मेगा कार रेलि लाबाय बिनि गेजेरजों नोंथांमोना नुदों जे गोबां UPPLनि मोनसे धौवा फैबाय दा बिथांमोना मोनसे समाव बुंनो नागिरदोंमोन जे BP हान्जाया जे UPPLआ अलरेडि थैबाय BTCआव गैला होननानै नाथाय बिथांमोना दाख्लै नुनानै बिथांमोना थोरफो गिदों जे UPPLआ जे थांखांफिनबाय UPPLआ जे माने साइलेन्ट मुडआव दंमोन UPPLआ जे दा आरो मोनसे धौवाव फैफिनबाय बेखिनि खोथाखौ दिनै बिथांमोना हमथाना दोननो हायाखैमोन गोबां रायजो राजाफोरखौ बिथांमोना मिसलिड खालायदोंमोन आन्दो खालायदोंमोन दा ओंखायनो जों फैगोन जिहेतु दा हाग्रामा महिलारिनि सरकार बिथाङा बे 6-7 मासनि सरकारनि दिनाव गोबां प्रसेसिटि लादोंमोन गोबां बिथाङा एजेन्डा लादोंमोन आरो बै एजेन्डाफोरखौ मावफुंनो थाखाय बिथाङा दिनै फेलें जादों जिहेतु बिनि थाखायनो जों जिहेतु जोङो माखासे मोनबासो पइन्टफोरखौ लानानै जों दिसपुराव फैगोन 7 मार्चआव जोङो मोनसे धरना होनायनि मोनसे हाबाफारि लादों नाम्बार 1आ जाहैबाय रन्जन दैमारि सारखौ दिनैसिमबो हगारनो हायाखै दाख्लै हाग्रामा महिलारि सारा माने मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजों फोरमायदोंमोन जे हाग्रामा मा होनो रन्जन दैमारिखौ जोङो थाबैनो हगारगोन आं रायलायखाबाय होननानै बेबोथ' मिसा मानोना बियो आयेननि मोनसे प्रक्रिया मानोना दिनै सुप्रिम कर्टआव माने मा होनदों जे रन्जन दैमारिनि जि माने चार्जशिट दंमोन बे चार्जशिटखौ दिनै हाग्रामा महिलारिनि सरकार थासेयावबो दिनै आसाम सरकारजों बिथांमोना लोगोआव थासेयावबो दिनै मानो बे चार्जशिटनि डेटआ हियारिंनि डेटआ मानो दिनबाव बारलांबाय थादों थारमाने हाग्रामा महिलारि सारा रायलायाखै दा ओंखायनो जोंनि नाम्बार 1आ जाहैबाय रन्जन दैमारिजों लोगोसे साबा NDBआ थाबैनो बिथांमोना मा होनदों अपेन जायगायाव फैनानै रिलिज जानांगौ आरो बिथांमोननि केसा जोबनांगौ आरो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ बिनि सायाव जों डिमान्ड खालायगोन नाम्बार 1आ नाम्बार 2आ जाहैबाय जुबिन दानि सोमोन्दै दिनैसिमबो जों जास्टिसखौ मोनाखै जायनि जाहोनाव दिनै जोङो लाइमोन युथ गांखंआ जोङो बिथांनि जास्टिसनि थाखाय बिथांनि थैनायनि जि रहस्य बे रहस्यखौ जोङो थाबैनो जाहाथे आसाम सरकारा जाहाथे बेखौ फोसावनांगौ आरो सोर व्यक्तिया बे बिथांनि बुथारनायाव आन्दोआव थाखोमानानै दं बेखौ अपेन रायजोनि सिगाङाव खालायनांगौ बेखिनिखौ जों 2 नम्बराव लादों आरो 3 नम्बराव जाहैबाय थांनाय मा होनदों इलेक्सनखौ BTC इलेक्सनखौ पारपस लानानै हाग्रामा महिलारि सारा गोबां बाथ्राफोरखौ बुंदोंमोन गोबां मानसिनो हाफ पात्ता होनो बुंदोंमोन गोबां बेबायदि माने नंनाय नङैनि बिथांमोना माखासे एजेन्डाफोरखौ लानानै मा होनदों गोबां माने भटफोरखौ बिथांमोना आदाय खालामनो हादोंमोन दा ओंखायनो दिनै सोंनो नागिरदों